सानदों। बर' बिमानि मोदै गनायखौ नों सिनायगोन ना सिनाया? सावा नोंनियाव थांगासिनो दं। फेरेंगा, प्रमद, नोंनियाव थांगासिनो दं बे सावा। इसोरनि खुलुमग्रा न'खौ बेबादि खालामनाया, जोङो बे गोथार न'आव, बे मन्दिराव जोङो सोरबा बर'नि लिडार, जोङो बेबादि भारतनि लिडार, गोबां दुखु खस्थ' खालामग्रा गोबां सुबुंनि थाखाय जों आर'ज खालामो। जोङो उपवास थायोमोन, जोंनि बिमा बिफा बाव बियोमोन नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना जोंनि बिनायनि थाखाय देरहालांदों आरो बेबादि मासिखौ मोननो हादों। थारैनो नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। नोंगौ, खुलुमबाय लोगोफोर, आरोबाव आंनि चेनेलाव बयखौबो फिन खनसे बरायग्रोनानै लानाय जाबावबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अन्नानै जोबजासिम नायलांगोन। नोंगौ लोगोफोर, जोंनि बर' हारिफोरा आरोबाव फिन खनसे गोदाव सोराव आलाय सिलाय खालाम जाबावलायबाय। सिगाङो गुवाहाटियाव जादोंमोन, दा आरो फैनानै चिराङाव जाफैलायबाय। बेवहाय जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथावना। मानो होनोब्ला गेदेर गोलाव दैदेनगिरिफोर थासेयावबो, बर'नि लिडारफोर थासेयावबो, बेफोरबायदि बर'नि जायगाफोराव बेबायदि खनले खनले एभिकसन जानाया गोबां दुखुनांथाव आरो लाजिनांथाव होनजायो। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनियावल' बांसिन बेफोरबायदि जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दिनै बर' बिमाफोरा दुखुजों गेदेर गोलाव बर'नि लिडारफोरखौ मा मा बुंदों, फै जोङो खोनासंलांदिनि। बुंनो नागिरदों बे समावहाय जोंनि बिटिआर सरखारनि जाय प्रमद, जोंनि दैदेनगिरि लिडार, बियो दिनैहाय जों बेखौहाय जोंनि आखाइनि आसि बिमानि थै होनानै आरो जोङो टिप सहि होनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन। दिनै बियो जोंखौ नासयदों। जोंनि देरहानायाव बियो दिनै चिफ जानो मोन्दों, गादियाव थाहैनो मोन्दों। दिनै जोंनि बर'नि बिमानि गोरबोनिफ्राय सारिनाय बियो सासे लिडार नङामोन नामा? बर' बिमा बिफाखौ, बर' फिसाफोरखौ होनो थाखाय होननानै जों बिथांखौ देरहाहोदोंमोन। बिटिआरखौहाय मोजां गोजोन थासारि लाबोगोन, बर'नो बेबादि मोजां सुबिदा होगोन, बन सिननानै जाग्राफोरखौ जों मोजां सुबिदा होगोन, अन्थाइ देखावनानै जाग्रा, ना सारनानै जाग्राफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जोंनिफ्राय डकुमेन्टस बिना लांदोंमोन। जोंनि फिसाफ्रा दाबो मुंबो साख्रिबो मोनाखै, खामानि मोनाखै। दिनैहाय जोंखौ लेथेर फिथेर गोदाव सोराव खालामनोसो जोंनि बर' लिडारफ्रा ओंखारगासिनो दङ, गावनि बिमा गावनि हारिखौ नासयगासिनो दङ। आरो दिनैहाय जों बुंबावो, जोङो बे हानिफ्राय माब्लाबो ओंखारनाय नङा। जोङो बर' ट्राइबेल हिसाबै जों बे हायावनो जोनोम जोनोम जोंनि फिसा फिसौ थैलांजासे जों बावनो थागोन। नोंथांमोना जोंखौ गुलि अर्डार होबाबो जोंनि जिउखौ जों दान होयो। दिनैनो फैनानै नोंथांमोना एटेक खालामफै जोंखौहाय, जों दानो जिउ दान होगोन। आरो आङो बुंनो नागिरदों, दिनै जोंहा मानसि हिसाबै हिन्दुआनो जा, ख्रिस्टानानो जा, मुस्लिमानो जा, सावथालानो जा, बयहाबो इसोरखौ खुलुमनायनि मोन्थाय दङ। जोङो बिनिखाय जों हाग्रायाव बंग्रायाव थाब्लाबो जों इसोरखौ खुलुमनो थाखाय जों गोथार न' गायसनदोंमोन, गिर्जा न' गायसनदोंमोन। बे गिर्जा न'खौ जोङो गाबै गाबै खुलुमै खुलुमै खावलाय खावलाय जों रेन्जारफोरनाव, दियाबुफोरनाव जोङो खावलायदोंमोन। नाथाय बिथांमोना अहंखारजों बे गिर्जा न'खौ आद्रि खालामदों। जोंनि बिखाया दिनै गावखांदों, खामग्लिखांदों, गोबां दुखु फैदों। जोंनि फिसायफ्रा खस्थ' खामला हाजिरा मावनानै बे गिर्जा न'खौ लुखांदोंमोन। नाथाय जों बिनिखायनो जोबोद दुखु मोनदों। गिर्जा न'खौ मुंबो खालामाबा जों दुखु मोननाय नङामोन। बिनिखायनो जोंनो दिनैनो गाबोननि गेजेरावनो जोंनो गोथार गिर्जा न'नि थाखाय नोंथांमोना बेब'स्था खालामना हरनांगौ। फेरेंगा, गिर्जा न'खौ सावनायाव नोंनि गोसोआ माबादि मोनदों? प्रमद, नोंनि मन्दिरखौ सावब्ला नों माबादि मोनगोन? नोंनि गोसोआव मा सानदों? बर' बिमानि मोदै गनायखौ नों सिनायगोन ना सिनाया? सावा नोंनियाव थांगासिनो दं। फेरेंगा, प्रमद, नोंनियाव थांगासिनो दं बे सावा। इसोरनि खुलुमग्रा न'खौ बेबादि खालामनाया, जोङो बे गोथार न'आव, बे मन्दिराव जोङो सोरबा बर'नि लिडार, जोङो बेबादि भारतनि लिडार, गोबां दुखु खस्थ' खालामग्रा गोबां सुबुंनि थाखाय जों आर'ज खालामो। जोङो उपवास थायोमोन, जोंनि बिमा बिफा बाव बियोमोन नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना जोंनि बिनायनि थाखाय देरहालांदों आरो बेबादि मासिखौ मोननो हादों। आरो बेबादि मासि मोननानै दिनै जोंखौ उल्था नोंथांमोना गादियाव थानानै नासयनो हास्थायदों। जोङो माब्लाबाबो ओंखारनाय नङा बे हानिफ्राय। बेयो बर'नि मोनथायखा। जोङो बर' जाथिया मैहुर खालामनानै जानो, हादान सिफायनानै जानो जों मोजां मोनग्रा जाथि। आरो जोङो थांनाय नङा, जोंहा मुंबो गैया थांफिननो थाखाय। नोंथांमोना जि खालामो। खालाम, अब्लाबो जोङो जोंनि जिउखौनो जों बावगोन, जों मालाबाबो ओंखारलांनाय नङा। गुबुनाव नोंस्रा हा हु गैयामोन नामा? जोंहा गुबुनाव हा गैया, जों हा गैयिनि थाखायनो जों जोंनि जिउखौहाय दान होनो ओंखारगासिनो दङ। जोंनि फिसाफोरखौ जों माजों फोरोंनो? जोंखौ होनदोंमोन फेरेंगा सारा, नोंसिनि न'खराव जोङो बेबादि सुबिदा होगोन, साख्रि होगोन होनदोंमोन। दिनै साख्रिनि बदल जोंखौ नासयनोसो बियो ओंखारदों, जोंखौ होखारदोंसो। आरो जोंनि बन फानग्रा जाग्राफोरखौ बन फानग्रानिफ्राय सोलायगोन होननानै बिथाङा जेब्ला राजा लामा जथेदों, बे समाव बियो मोजां मोजां बाथ्रा बुंदोंमोन। बन फानना जाग्रानो 75,000 होनो नागिरदोंमोन, ना साग्राफोरनो बिसोरो 75,000, न' गंसे न'खराव सासे साख्रि होगोन होननानै बेबादि इलेकसनाव बुंदोंमोन, जोंखौ बेबादि बुंदोंमोन। दिनै बोरो बियो बोरो जोंनो नांगौ दिनैनो। बे हायाव खय बोसोरसो जाखो थाफैनाया? बे हायाव जोङो 2016 मायथाइयाव जोङो बाव हाबफैदों। 2016 मायथाइयाव जोङो बे हायाव हाबफैदों। अब्ला बै समाव मा जाया जोंखौ इभिकसन खालामनो? मा जाया? दिनै मानि थाखाय बे दिनै जाखो? बेनिखायनो दाबि खालामो, जोंनो बे हाखौ नांगौ आरो जों माब्लाबाबो ओंखारनाय नङा, माब्लाबाबो ओंखारनाय नङा। गथ' गथायखौ लानानै थांनाय हराव मारै थाखो नोंसोरलाय? गथ' गथायखौ लानानै जों थांनाय हराव गोजांदों। सोरबाया अर सायनानै थाबाय, सोरबाया ओरैनो जिरायनानै थाबाय। ओंखाम गैया, दै गैया। दैया जोंना 1 किल'मिटार गोजानाव जों दै रोगाना जानांगौ। अब्ला जों हराव माबोरै दै लायबावनो? हाग्रा बंग्रा आरो जोंनि बेबादि खेथिफोरखौबो बिसोरो नस्थ' खालामलांदों। आलु लांदों, दाउ फारौ लांदों, दिनैहाय दै जारिनिबो बुख्रुबदों। अब्ला नोंसिनि रायजो राजाफ्रा बेयाव थाना मा मावनानै जायो? जोंनि रायजो राजायाव खेथि मावनानै जायो। सोरबा मावनो हायो, हाजिरा मुजिरा मावनानै सम सम जों थारुन थाइखा गायो, गोरान आबाद मावो जोङो। जोंहा गायग्रा गैया, दैनि सुबिदा गैया। जोंहा बाव 1 किल'मिटारनि गोजान जोङो दै रोगानानै जानांगौ। आरो बेबादि बर' बिमाखौ दिनैहाय बेबादि बिखायाव थुंग्रि सुखावबावदों फेरेंगा। नोङो फेरेंगा, बिखायाव नोङो थुंग्रि सुखावबावदों जोंनि बिमाखौ। जोंनि फिसाफ्रा बड'लेण्डनि थाखाय जिउ बावलांबाय, बेखौ सोर एक्सन लादों? सोर एक्सन लादों? जोंनि बर' फिसाफ्रा गोबां जिउ गोमालांबाय। दिनै जों बिमाफ्रा गोरबोआ खामग्लिखांदों आरो जोङो जि जांख्रिखांदों, जों माब्लाबाबो फासयनाय नङा। बे हाखौ नोंसिनो नांगौ थारमाने? जोंनो नांगौ, बे हाखौ जोंनो नांथारगौ। फेरेंगा, नोंथाङा जोंनो बे हाखौ होनांगोन आरो जों जिरायनाय नङा, माब्लाबाबो जों जिरायनाय नङा। जों बेनिफ्राय ओंखारलाङा माब्लाबाबो। खिन्थु फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बुंनाय जादों बे हायाव नोंथांमोना इलिगेलि थादों होननानै। बे लिगेल नङा बियो। जोंनि एफआरसि कमिटिया बे एप्रुभ जाबाय। बिथांमोननियाव जोंनि एफआरसि कमिटिया थांदों आरो रायलायहैदों। बिनि गेजेराव बिसोरो होनदों, नोंसोरो जेराव दं बावनो मावनानै जाथ'। अब्ला दिनै मानो एभिकसन? जोंखौ मानो बेबायदि नासयबावखो? मानो बेबायदि खालामबावखो? जोंनाव कुइसन फैदों।